हमना ला बेयो एन्ट्रि जाबाय माने आलासि फैदों मा ड्रयिं हल लिभिं रुम मा रुम बानायनो गोसो जेरैबो सोलिगोन ओमफ्राय बे जाबाय किटचेन आलासिखौ बेयाव जिरायनो होबाय जेनेबा किटचेननिफ्राय साहा पानि जगार होबाय ओमफ्राय गोजौआव थांनोबा बेनिफ्रायनो गोजौआव गाखोलांबाय ओरै गोजौआव थांबाय जुदि जिरायनो गोसो बेडरुम 1आव जिरायो ना 2आव जिरायो ना 3आव जिरायो ना 4आव जिरायो ना बाथरुम टयलेटआव थाङो नै थांनो हाबाय जेखैबो गोसारनानै थांजोबनो हागोन आरो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाबाय मोनसे आङो 32x34 प्लटनि मोनसे ड्रयिं लाबोदों बे ड्रयिंआव माने बे प्लट सिङावनो गासैबो थानाय माने किटचेन बाथरुम टयलेट पुजा रुम बेडरुम गोजौआव गाखोलांनाय स्टेप गासैखौबो 32x34 प्लटआवनो मोनसे होनानै आं मोनसे ड्रयिं लाबोदों नोंथांमोना ड्रयिंखौ नायनो हागोन नै 32x34 हाउस प्लान ड्रयिं दा माने दानि जुगाव ओरैबायदि जादों माने इन्जिनियार गैयालासिनो मिस्ट्रियानो माने नक्सा बानायनानै होनांगौ खामानिखौबो मावना होनांगौ ओरैबायदि जाबोदों जों माने नोंथांमोना कमेन्टआव लिरदों दा कमेन्टआव लिरनाय बायदिनो आं मोगथाङावबो मोनबोखादों बेनिखायनो आङो माने नोंथांमोननो बा रायजोफोरनो शेयार खालामनो होननानै बेफोरबायदि भिडिअखौ लाबोनाय जादों दा बेयाव माने 32x34 प्लटआव माने मायाव बेसेबां रुमा बेसेबां गिदिर जागोन पुजा रुमा बेसेबां टयलेटआ बेसेबां डाइनिं रुमा बेसेबां किचेना बेसेबां रुमा बेसेबां गिदिर जागोन बेखौ नोंथांमोना देखायसिगोन दानिया ड्रयिंखौ नायदों लोगोफोर नै ड्रयिंआ बेनोमोन नालाय बे ड्रयिंखौ आं मा बुंदोंमोन 32x34 हाउस प्लान ड्रयिं लिरदों इयाव 32x34 32आ दा नै ओरैया जागोन 32 ओरैखौ लादों आङो इयाव 32 इ जाबाय 32 32 बेनिफ्राय ओरैया जाबाय 34 ओरै जाबाय 34 इ जाबाय 34 ना ओमफ्राय दा इयाव अबे मोनसे बेसेबां गिदिर माने पुजा रुमा बेसेबां गिदिर किटचेना बेसेबां गिदिर बेडरुमा बेसेबां गिदिर ओमफ्राय सिरिया बेसेबां गिदिर बेखौ नोंथांमोना आं देखायना होनोसै दा गंसे न' लुयोबा माखौ नांग्रोगौ जोंनो फाउन्डेसन माने खुन्थाया बेयाव बबेयाव जगोन मेन पस्टआ बबेयाव जगोन बेखौ लाग्रो दा जेनेबा नै एन्ट्रि बे एन्ट्रि ओमफ्राय एन्ट्रिनिफ्राय मेन पस्टखौ हमनोसै आङो मेन पस्टआ जागोन बेयाव मोनसे मेन पस्ट न' बानायनोबा पस्ट खुन्थाखौसो नांग्रो नालाय मोनसे जाबाय मोनसे बेनिफ्राय नै मोननै मोनथाम पस्टखौ ग्रोदो दे पस्टखौ मोनब्रै बेनिफ्राय मोनबा 6 7 8 9 10 11 12 नैयाव दोङो 13 14 ओमफ्राय 15 16ता पस्ट माने 32x34 हाउस प्लेनाव माने प्लटआव बेनिफ्राय बे प्लटआव मा बुंदोंमोन आङो गासैखौबो दोङो होनना बुंदोंमोन किचेन टयलेट बाथरुम पुजा रुम बेडरुम डाइनिं रुम सबबो दंजोबो दा बेखौ आं खिन्थिना होनोसै अबेखौ नोंथाङा बेसेबां मोनगोन जेनेबा नैफोराव पस्ट नांलाया इफोराव बिथा लेभेलनि सायाव मोनसे माबादो लाबानो जागोन 10 mm नि रडदो फिसा लाबानो बिथा लेभेलनिफ्राय लांबानो जागोन इयाव मेन पस्ट नांलाया दा बे खनानि ग्रिन कालारनि सिन होनायाव मेन पस्ट जगोन बेनिफ्राय नैफोर खाथि इफोराव नोङो जेनेबा फिसा होजागोन पस्टखौ फिसा माने बेफोरखौ न' बाय 12 होयोबा बेफोरखौ न' बाय न' होजागोन दा बेफोरनि भिडिअ आं सिगाङाव होना दोनखादों नोंथांमोना नायनो हागोन थांनानै माबायदियाव बेसेबां एमएमनि रड होनांगौ बेसेबां डिसटेन्सनि पस्ट बा बेसेबां एमएम रड होनांगौ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन दा बेनिखौ खिन्थिग्रोनोसै आङो मेन पस्टआ मा जायो दा जेनेबा बेखौ माबोरै बानायदों इफोर लांदाङा जाबाय दरजा दा पस्टआ थांबायथ' जोंनिया पस्टआ थांबाय दानिया साइडनि बाउन्डारि वालखौ होनोसै आं वालखौ साइडनि बाउन्डारि वालआ मा फार्स्टआवनो जाबाय एन्ट्रि जाबायथ' बेनिफ्राय नै इ लांदां माने मा लांदां माने खिरखि इखौ मा रुम बानायगोन आं दा खोन्थागोन नोंथांमोननो इ खिरखि लांदाङा खिरखि हमना ला इयो लांदाङा खिरखि लाजोब्बाय
खिरखि इ जाबाय इ फिसाया नोंथांमोना हमनो हादो जानो बायो टयलेट आरो बाथरुम टयलेट आरो बाथरुमाव खिरखि नाङा भेन्टिलेसन गोजौआव खिरखि लेभेलनिस्राय सायाव गोजौआव नांगोन भेन्टिलेसन फिसा बे भेन्टिलेसन इफोरबो भेन्टिलेसन आरो खिरखि साइडनि बारिया होजोबबाय बे जाबाय एन्ट्रि जाबायना साइडनि बाउन्डारिया दानिया थांबाय बेनिफ्राय बे लांदां खिरखि जाबाय दानिया गेजेरनि पार्टिसना इ जाबाय पार्टिसन वाल गाथिनाय पार्टिसन इयो 5 इंसि इटा गाथिबानो जागोन इयाव एसां हेभि नांलाया इ जाबाय पार्टिसन बेफोर पार्टिसन इयाव इसिरिनि नै इखिजानिफ्राय एन्ट्रि खालामलांनांगोन इखिजानिफ्राय एन्ट्रि जागोन इयो ओरै एन्ट्रि जालांगोन एन्ट्रि जानानै इखिजानिफ्राय एन्ट्रि जालांबाय गाखोलांबाय नालाय इयो गोजौ जाहैखाबाय ओमफ्राय गोजौनि सिंखिजानो टयलेट आरो बाथरुमाव हाबनो हानाय जागा थागोन इ गोजौ जागोनथ' इ गोजौनि सिंखिजा जागा थागोन इ पार्टिसन इयो इफोर पार्टिसन गोजा गेजेरनि 5 इंसि गाथिबानो जागोन 10 इंसि नांला पार्टिसन इबो नैबे मोनसे दंबावो पार्टिसना माने गेजेरनि ग्रिनानो जा बाहेरनि ग्रिनानो जा सब वालआ पार्टिसन गोजा दानिया जों मिथिबाय जे माने बे लांदाङा खिरखि बेनिफ्राय आरो बे ग्रिन कालारा जाबाय वाल माने पार्टिसन ओमफ्राय बे जाबाय सिरि गोजौआव गाखोलांनाय दानिया बबे मोनसे बेसेबां गिदिर रुम बेखौ नाङोथ' दानिया इयो मामोन ओरैया 32 आरो ओरैया 34 दानिया नोंथाङा मोनगोन बेयाव बेखौ मोनगोन गिदिर रुम मोनगोन मोनसे 12 बाय 14 मोनगोन इयाव 12 बाय 14 इ जाबाय 12 बाय 14 बेडरुम 12 बाय 14नि बेडरुम जोबोर गिदिर फेमिलि थाजानाय बेखौबो मोनगोन नोंथाङा 12 बाय 14खौनो मोनगोन 12 बाय 14 बेडरुम बेबो बेडरुम माने इयाव इखां 2 होनोसै बेडरुम 2 बेडरुम 1 बे एन्ट्रिखौ मोनगोन नोंथाङा 6 बाय 12 माने ओरै 6 नैयालागै 12 बेयालागै 12 ओरै 14 बेबो बेयालागै 12 ओरै 14 बिराद गिदिर रुम ओमफ्राय मोनगोन इयाव नोंथाङा इखौ मा बानाय किटचेन बानायो किटचेन बेसेबां मोनगोन इयाव नोंथाङा 10 बाय 10 किटचेननि थाखाय जोबोर हिसाबनि फिसाबो नङा गिदिरबो नङा मिडियाम एकदम एकुरेट होनना बुंजायो दानिया नैखौबो मोनगोन नोंथाङा बेडरुम 10 बाय 14 इयावबो 10 बाय 14 मोनदों नोंथाङा ओरैया 10 ओरैया 14 इबो बेडरुम नं 3 बेडरुम मोनथाम मोनबाय 1 2 3 किटचेन थांबाय ओमफ्राय जाबाय बेयो मा बेखौ नोंथाङा मा खालाम फुजा रुम बेयाव लिरनानै फुजा रुम दानिया हानि बिबाङा खम नालाय मानसिनि बिबाङा बारायदों हानि बिबाङाथ' बारायाखै बेनिखायनो फिसा जागायावनो फिसा प्लटआवनो
साबथालाय लुनांगौ आरो गोजौआवबो बानाय जानायनि कन्डिसनखौ लाखानांगौ जायो। बेखायनो न' सिङावनो फुजाबो खालामनायनि जानांगौ, न' सिङावनो किटचेन टयलेट बाथरुम गासिखौबो लाखानांगौ जायो। बेनि थाखायनो बेफोरबायदि ड्रयिंखौ आं लाबोदों। दायो पुजा रुमखौ मोनगोन नोंथाङा 10 बाय 4 10 बाय 4। ओमफ्राय दानिया मा दंबावो इयाव नैखौबो नोंथाङा बेडरुम खालामनो हागोन। बेखौबो 10 बाय 10 जागोन। बेबो 10 बाय 10 बेडरुम, 10 बाय 10 बेडरुम बेसेबां नाम्बार 3 थांबाय, नाम्बार 4 एबारो बेडरुम नं 4। ओमफ्राय दानिया मा दंबावो टयलेट आरो बाथरुम। दानिया बेखौ नोंथाङा टयलेट बानायनो हागोन। टयलेट बाथरुम, टयलेट आरो बाथरुम, टयलेट बाथरुमा मा जागोन इयाव 3 मोनसे 4 मोनसे बाथरुमखौ 4 बानाय। 4 बाय इयाव 4 बाय ओरै 10 दंमोन नालाय 4 बाय 6 खालाम। इखौ 3 बाय 6 इखौ रुमखौ 4 बाय 6 नांगोन। इखौ बाथरुमखौ एसे गिदिर नांगौ जायोना। दानिया दोङो सिरि सिरिनिफ्राय बेनिफ्राय नैबेहालागै माने बेनिफ्राय बेहालागै मोनगोन 10 बाय 24 मोनगोन नोंथाङा। हमना ला बेयो एन्ट्रि जाबाय, माने आलासि फैदों बेखौ एन्ट्रि जानानै बेयाव जिरायबाय। डाइनिं हल, ड्रयिं हल, लिभिं रुम, मा रुम बानायनो गोसो जेरैबो सोलिगोन। बेयाव प्लटआ गोदोरै दङ नालाय 10 बाय 24 दङ नालाय। ओमफ्राय बे जाबाय किटचेन, आलासिखौ बेयाव जिरायनो होबाय, जेनेबा किटचेननिफ्राय साहा पानि जगार होबाय। ओमफ्राय गोजौआव थांनोबा बेनिफ्रायनो गोजौआव गाखोलांबाय ओरै गोजौआव थांबाय। जुदि जिरायनो गोसो बेडरुम 1आव जिरायो ना 2आव जिरायो ना 3आव जिरायो ना 4आव जिरायो ना बाथरुम टयलेटआव थाङो नै थांनो हाबाय। ड्रयिं हलनिफ्रायनो माने लिभिं रुमनिफ्रायनो माने जेखैबो गोसारनानै थांजोबनो हागोन आरो गावबा गाव। गंसे न'नि हिसाबखौ बोरै दिहुनो माने पार स्कुवेर फिट हिसाबै दिहुनो। माने 1 स्कुवेर फिटआव बेसेबां इखौ दा बेखिनियाव बेसेबां थांगोन बेनि हिसाबखौ नोंथांमोना नायनो हागोन। जे माने आङो आपलड होना दोनखादों। माने थाम्बनेइलाव लिरदों माने गंसे न'खौ थाम्बनेइलाव लिरदों आं इदि गंसे न'खौ बानायनायनि सिगां खरसाखौ माबोरै मिथियो? माबोरै मिथिनो हायो? दा बिदि लिरदों आङो गंसे न'खौ बानायनायनि सिगां खरसाखौ माबोरै मिथिनो हायो। थाम्बनेइलाव लिरदो बिदि। नोंथांमोना थांनानै बे भिडिअखौ नायोबानो माने बेखिनि न'आव 32 बाय 34 प्लटनि न'आव बेसेबां रां थांगोन नोंथांमोना बेयावनो बुजि मोनगोन। आं सानो जे माने बे न'आ माने 15 लाखआव ओंखारगोन कमप्लिट। आं 14 बोसोर एक्सपिरियेन्सनिखौ लानानै बुंदों। माने 15 लाखआव ओंखारगोन आरो गेरेन्टि। दा भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक शेयार खालामना होदो आरो कमेन्ट खालामदो। गोजोन्थों।